पार्टी मुंखौ तरंखा बंखा ini जों गिलातलि जायरो सदुकर करि थांनानै खुमुलुंनि हेड अफिस नि फाइमानि आतम सानरो हाथाय कतर फाइ सिनि स्कट आनि स्कट मालखुं अभाइके 360 डिग्री आतम सान गारि गुरि थाङै आरो फिलजागमा बे आनि स्कट नि जत नायमा थांनाय आदं रक केबो बखरगो दुखुमानखा केबो यागो दुखुमानखा केबो बांगेराव दुखुमानखा केबो याग्राव किसा खसा साफाइखा ओमके गारि काइसे सिनि नखना स्कट पाइलट कार ताबो बसकानि ग्लास रो बाइ थांबाइखा आफाइंगा ताके वातिबु फाइमानि जरा आतम सानो ओ जागा फाइ 360 डिग्री ओमके गारि गुरि थांमाने अबाइके वाइसापानो गारि गुरि मारो नुयाखो आतम सा सिनि बसकानि पाइलट कार ओमके गुरि खाङै एरपरे मकलि बसकाङनो स्रापतान बिसेङनो फिल जागै अबाइके पार्टी मुं खाता एके बरक फरक बा किसा किसा जतनो सागो दुखुमान बाइके बरक न ताबो सिनि एडिसिनि एम्बुलेंस रिंगि नाहारै बरक न ताबो खेरेंबार साक नाय नगर हरि दङ बरकनि ट्रिटमेन्ट नि बागै